बाजारावहायबो बेबायदि फैसा खावजाया आरोना बेनिखायनो साबधान जागोन बाजाराव थाङोब्लाबो फैसा बेगखौहाय मोजाङै लाबानो जाबाय। दाखालि ओरैजायबो जादों जोंनिथिंबो बेबायदिनो गथ' लादोंमोन ओमफ्राय मनानिफ्रायनो खावना लानाय आरो बेबो नायबानो जाबाय माबायदि बाजारावहाय थांबा साबधान जाबाय बेगफोरखौ मोजां लाबानो जाबाय नङाबा नोंथाङाबो जानो हागौ बेगफोरखौहाय उनथिं लाबा बिदि खालामनो हागौ नोंथाङाबो। जिखौ नुखाबाय दा बेनिखायनो नोंथांमोनहाबो साबधान जाबानो जाबाय आरोना बाजारफ्राव थाङोब्ला फैसा बेगफोरखौहाय जानला मोनला दालाबलाबाया आरो बिदिनो मोजाङै साबधान खालामना ला आरोना फैसा बेगफोरखौहाय ओरैबायदि माबायदि खालामनानै माबादों फैसाखौ लांदों नालाय